ना बेखौ बरायनाय जादों। बे समाव दोङो बिटिसिनि राजथावनि हठात बिटिसि सेक्रेटारियाव जोङो दंफैयो जिहेतु गाबोन अखानायब्लानो बिटिसिआव गोदानै सरकार खुंनो थांगासिनो दङ बिपिएफ हान्जा बा हाग्रामा महिलारि दैदेननाय जिथु हान्जा बिपिएफआ। दा बे समाव जोङो मोनथिनो नागिरगोन जिहेतु गाबोन समायखिरा लानाय हाबाफारि दङ आरो बे समाव जोंजों दङ दतमा समस्तिनि एमसिएलए बिथांमोना गाबोनहाय जितु खपत ग्रहण बा समायखिरा लानो नागिरदों। बे समाव बोरै प्रिपारेसन जिहेतु नोंथांमोना अखानायब्लानो बा खैथामान घन्टानि उनावनो नोंथांमोना समायखिरा लानो थांगासिनो दं गाबोन? खुलुमबाय। थांनाय सप्ता खनसेसो समनिफ्रायनो दिनै जों जे स्वेरिं सेरेमनिनि प्रग्रामनि थाखाय बहुत लाहार फाहार खालामगासिनो दं। दा फ्राय 90% कमप्लिट जाबाय। हयथ' दा तिनथा सारिथासोनि गेजेरावनो फ्राय कमप्लिट जागोन। बहुत मोजां परिबेस। खावलायगोन बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंनि बे प्रग्रामाव जाहाथे बाहागो लाफैयो। हयथ' रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन जिहेतु जे 2025नि बिटिसिनि इलेक्सनाव फिन खेबसेबाव हाग्रामा महिलारि सारखौ बेवहाय बिटिसिनि गादियाव बा सिफनि गादियाव लाबोफिननो बयबो प्रतिज्ञाबद्धखामोन। दा साक्सेस जाबाय। हयथ' बेवहाय जों आसा खालामनाय धरननि बादैबो हाजार मानसिया बेवहाय नुजाफैगोन होननानै जोंहा बिसास दं। जों लेंनायनि बादैबो हयथ' हाजार मानसि बेवहाय उपस्थित जागोन जोंहा बिसास दं। खैथानिफ्राय जागोन गाबोन आरो सोर आलासिया बे जितु नोंथांमोननि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लागोन? दा जों खुब खम समनि गेजेराव जोङो बे प्रग्रामखौ बानायनाय हिसाबै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां थागोन। आनिफ्राय जोंनि आसामनि गभर्नर बिथां थागोन आरो जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारा त्रिपुरानि जे बिथांनि साननायख' देब बर्मन ना मा होनो बिथांखौ हांख्रायनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दासिम मा पर्यायाव दङ आं बेखौ मिथिया, खिन्थु गोबां आलासिफोरा जोङो लेंहरस्लाबनो हायै आलासि बेवहाय गोबां बिबांनि काउन्सिलनि दैदेनगिरि बिथांमोन निस्सय नुजाफैगोन जोंहा आसा दं। साबोसे बेहाय सिफनिफ्राय लानानै इएम बिथांमोना बेसेबांसो बाहागो लानानै बा बेसेबां जोना गिबियै खपत ग्रहण बा समायखिरा लागोन गाबोन? बेवहाय जोङो मैया 3 थारिखआव जोंनि पिएमए बडिनि मिटिं दंमोन। बेवहाय डिसिसन लादों बे 10 जन इनक्लुडिं चिफ डिपुटि चिफ 10 जन बेवहाय समायखिरा लागोन। जों बेखौ मिथिदों मैया मिटिंनि गेजेरजों। हयथ' बे 10 जनानो निस्सय थानो हागौ आरोखि। आरो दिनैसिमाव मा डेभेलप जाखो बेखौ जों बुंथ'नो हाला। हयथ' गासिबो होजोबनोबो हागौ आरोखि। बे समाव मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु नोंथांमोननि पार्टिनि बा बिपिएफ हान्जानि आफादगिरि आरो आथिखालनि जितु बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दं हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थिनि केम्पिं सिमावनो गोख्रोङै बिथाङा बुंगारदों बा कनफिडेन्सआव बिथाङा बुंगासिनो दङ 3 तारिखआव खपत ग्रहण लागोन बिटिसिआव बिपिएफनि सरकार दाफिनगोन होननानै। थिग बेबायदिनो नोंथांमोननि जितु हान्जा बिपिएफआ सरकार दानायाव अलमस्ट फाइनाल जाबाय आरो नोंथांमोना गाबोनो अखानायबानो जितु समायखिरा लागोन। दा बेसेबां कनफिडेन्सआव बिथाङा बोरै एसेबां रिस्क लानानै बेबायदि कनफिडेन्सआव बुंदोंमोन? हाग्रामा महिलारि सारा थांनाय बे 5 बोसोराव रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै रायजो राजाफोरनि बिपद आफद सुख दुखआव थाफानानै निस्सय बे कनफिडेन्ट लेभेला हयथ' हाग्रामा महिलारि सारनाव बारायदों। ओंखायनो बिथाङा बुंदों बिथाङा दानिल' पलिटिसियान नङा, बिथाङा 17 बोसोर बा 15 बोसोर बिथाङा इलेक्टेड गभर्नमेन्ट सालायबोनाय हिसाबै निस्सय बिहा कनफिडेन्टआ दं, जायनि थाखाय बे 3 तारिख दायज' खालामनो हादों। आरो सार बुंनाय बायदिनो जोंना अलमस्ट कमप्लिट 3 तारिखआवनो जाबायमोन। दा मानगोनां गभर्नर बिथांनि बार्थडे दं होननानै सिएम सारजों रायज्लायनानै बे 5 तारिखनि जे प्रग्राम बेखौ फिक्स खालामनाय जादों। नङाबा 3 तारिखआ एकदम फाइनाल खालामनाय। दा मोजां जादों। जोङो बेबायदि लिडारखौ नांगौ। बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया जायनि थाखाय हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव चिफनि गादियाव फज'फिननो थांगासिनो दं। दा जोंबो बे दोलोनि सासे एमसिएलए हिसाबै गोसोखौ बिराद प्राउड फिल खालामदों। रायजो राजाफोरनि जोंनि सायाव जे आस्था जे बिसास बेखौ जोङो मोननानै बिथांमोननि अभाब अभिजग बिभिन्न माखासे घात प्रतिघातखौ जोङो समाधान खालामनो निस्सय जों नाजागोन। जोंनि गेरेन्टि होनाय माखासे जोङो
प्रतिश्रुति होनाय बेखौ जों निस्सय मोगथां महर होनो थाखाय जोङो निस्सय जों बिपिएफ राजनिति दोलोनि फ्राय जोङो बेखौ एकदम सेस्था जोंना 100% जों सेस्था खालामनाय थाबाय थागोन। मोनसे खोथाखौ मिथिबावनो लुगैबाय जिहेतु नैबे बिटिसि बिसायख'थियाव गोबां बाथ्रा गोबां दान्थेलायनाय जादोंमोन, नाथाय नोंथाङा फैबाय थानाय समाव जिथु दतमा बियाबनि सासे एमसिएलए बा नोंथाङा हयथ' गाबोननि दिनाव इएमनि मोनसे मासि लानानै बा नोंथाङा जिथु दायित्वबो मोननो हागौ। दा बे समाव नोंथाङा दतमा समस्ति हिसाबै बबे मोनसेखौ प्रायरिटि होसिननानै सिगांग्रो खामानि मावनो नागिरदों? दा बेखौ आङो बेक्तिगत बेखौ आङो हारसिङै बा सोरबा सासेयै बेवहाय आं उमुखखौ प्राधान्य होनानै मावगोन बे होननाया बारा जुक्ति गैया होननानै आं सानो। मानोना जेब्ला बाजेटआ जायो, जेब्ला बोसोरनि जे बाजेटआ जयो बेवहाय हयथ' प्लेनिं खालामनाय जायो। माबे खामानिखौ गुरुत्त होनाय जागोन, जेनेबा पिडब्लिउडियाव जों बेसेबां लागोन, रड्सआव बेसेबां लागोन, एमप्लयमेन्ट जेनेरेसननि थाखाय जोङो बेसेबां फैसा धार्य खालामगोन, बेजों माखासे कमप्लिट बेनि सायाव सोनारो। ओंखायनो आं दिनैनि दिनाव आं बुंनाय नङा जे आङो उमुखखौ गोसो होनानै मावगोन, आं उमुख खालामगोन, बेखौ आं जुक्ति संगत बायदि मोनाखै आरोखि। जे समाव जेरैबायदि जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बाजेटआ जिरायगोन, बाजेटआव जे हमगोन जों बेखौ रायजोफोरनि गेजेराव लांगोन, रायजोफोरनि जोंनो सुजुग सुबिदाखौ निस्सय हाग्रामा महिलारि सारा मावनो थाखाय होखागोन। गावनो प्रतिश्रुति होनानै फैखानाय जे एमप्लयमेन्ट जेनेरेसननि खेथ्रआव जों 100 कौटि थाखा हमगोन इयथ्सफोरनि थाखाय, आरो जों गरिब दुखियानि थाखाय जों 10 कौटि थाखा धार्य खालामगोन, आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय जोङो 40 कौटि थाखा जों धार्य खालामगोन। बे जोंना एकदम कनक्रिट मोनसे डिसिसनाव फैनानै जों बेखौ रायजो राजानि गेजेराव जों बे खामानिखौ जों मावखागोन। दा बेवहाय जोङो गोदानै आङो एमसिएलए हिसाबै आं मालाबा इएम जायोबाबो इएम हिसाबै बेवहाय स्पेसियेलि माबा मोनसे खामानि मावनो हागोन बा मावनो बिथांखि लानांगौ बायदि आं मने खालामाखै। कमप्लिट दायित्वखौ हाग्रामा महिलारि सारा जेब्ला बाजेट जिरायो बेवहाय कमप्लिट मोनसे सेपआव फैखागोन। बेनिफ्राय जोंखौ हयथ' जों फल'वार हिसाबै बिथांनि निर्देश मथे जोङो रायजो राजानि गेजेराव हाबनानै जों खामानिखौ मावगोन। जोबथा सोंथि खालामबावनो सानबाय, जिहेतु ससियेल मिडिया बा मिडियाफोराव माखासे खोथा सरसा जागासिनो दङ। बिजेपिआबो नोंथांमोनजों थानो थाखाय माखासे रिकुवेस्ट खालामबाय थादों आरो बिथांमोननो सानै इएम बेबायदि बिनायनि मोनसे खोथा सरसा जाबाय थादों। दा बे समाव नोंथांमोना बेसेबां फाइनालसिम बिथांमोनखौ लानाय बा लायै, दा बेयो बेसेबां मा जानानै दङ? बे खोथाखौ जोंना हाइकमान्डआ बिनि रिप्लाइखौ हाइकमान्डआसो होगोन। थ' बे जोङो एसे एनै गुनु गुना मिथियोबाबो जों बेवहाय आं खोथा बुंनांगौ बायदि आं जुक्ति दं बायदि आं मने खालामाखै। ओंखायनो बे सोंनायनि फिननायखौ निस्सय हाग्रामा महिलारि सारा होगोन।